गासै जोंनि सिलाफोथार बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जों सिलाफोथार बियाबा जोंनि बै धेमाजि सिलाफोथार मिलनपुर गामियाव जों खुंफुंनो आखायाव लादों साननैनि थाखाय। बेखायनो दिनै जों खुन्थिया फार्स्ट गायजेननाय जों गासै रायजो राजाखौ खावलायगोन दिनै जाहाथे नैथि मंगलबार बे सानखालि समबार आरो मंगलबार एदिनखालि गासै रायजो राजाखौ जों खावलायनाय थाबाय आरो जों जाय आलासि बिथांमोना जों फैगोन जाहाथे बिथांमोनाबो जोंनि बेयाव बिथांमोननि जों मोजांनो बोसोन मोनगोन बा बिथांमोननि रायफोरनायखौ जों बयबो ज' जानानै खोनासंगोनखौ आं आसा खालामबाय। दिनै आं सिलाफोथार बियाबनि जानानै धोरोमारि जानानै गासैखौबो खुलुमनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेनो फोजोबनाय जाबाय। गिबियावनो आं दिनै जोंनि बे सिलाफोथार बियाब आन्सलिकनि जिथुनाखि नैथि मागो फोरबोनि बाथौ सानखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बे लाहार फाहार खालामनायाव दिनैनि बे लाइभ खुंथा गायसननो मोननायलाय आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो जाहाथे दिनै जोंनि बे नैथि गोथार मागो फोरबोनि गोथार बाथौ सानखौ फालिनायाव जाहाथे रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै आलो गोजोनै खुंफुंलांनो थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय जाबाय। आरो बेजोंनो जोङो गोजान गोजाननिफ्रायबो आलासि लिंहरदों। बे आलासि हांख्राय हरनाय बिथांमोनाबो जोंखौ फैनानै बे नैथि गोथार मंगलबार सानखालि हेफाजाब होफैगोनखौ आं मिजिंथिनाय जाबाय। एसेनोसै। रायजो राजाखौ मा खावलायगोन? आरो आं रायजो राजाखौबो गुरै हांख्रायहरनाय थाबाय जाहाथे धोरोमनि बेलायाव राव न'आव थायाबासिनो बयबो लैहोर लैहोर फैनानै दिनै जोंनि बे गोथार बाथौ सानखौ हेफाजाब होफैगोनखौ आङो गुरै खावलायहरनाय थाबाय। जों गोजोननाय मोनदों दिनै जे बे 27 आरो 26 सानखौ जों फालिनो थाखाय गाहाय नदि मिलनपुराव एसे सिलाफोथार आन्सलिक बिजाबनिफ्राय जों हेफाजाब मोननानै आरो मोनद' गामिजों जों खुंफुंनो हानायखौ आसा खालामनानै दिनै गोजोननाय मोनदों जोङो। जाहाथे बे सानखालि बे साननैनि हाबाफारियाव माने बयबो बे मोनद' गामिया फैनानै लैहोर लैहोर बे हाबाफारिखौ जयैनो खुंफुंलांनो थाखाय आं गासिबो बे मोनद' गामिखौ आरो जोंनि 27था गामि जोंनि सिलाफोथार बिजाबनि 27था गामिखौबो आं खावलायहरो बिसोरबो जाहाथे जोंजों फैफानानै बे नैथि मंगलबारखौ खुंफुंनो थाखाय आं हेफाजाब होनायनि थाखाय बिसोरखौबो आं आसा खालामो आरोखि।